Kamani mabukufra dini reception jangan narna hua gedannya. Ia labai dini reception acijai hua gedan tik dani tau sauga sini. Edor gedaga sini songa sini arnumna masih pra. Meeting gedaga sini nih. Tau. Boiler. Mau bedot, nah. Lagasino nih, songraफोरखौ lagasino. Angkebe, negara songdek. Roंदोंरा नोङो? ना नायग्रा मेनेजार? रोंदों. टेस्टि जांनाय जोंना संनाया टेस्टि जागोन. बबेखौ? Hनै संग्राफ्रा संगासिनो दं आरोना बेदर ओंखाम बैथिंजाय नै मैगंफोरा बैथिं मैगं हाग्राफ्रा हाबाय थागासिनो दं माखासे बुरैफ्रा संग्राफ्रा संगासिनो दं दा मोनजासिगोन आरोना नायलांबाय था नोंथांमोना आरो बेनि उनावथ' जाखांनानै मोसानायखौसो सुरु जासिगोन आरोना मोसानाय नायलांबाय था बियानि बेदर जाग्राफ्रा Bidang muda-muda percaya. Hah? Bidang muda-muda percaya. Ay, dah di belakang ni, Bay. Bay, ay, deh, cabai tadi.
मानामुनि थास' बिथं अमा बेदरजों बे थास' बिथंजों आरो मानामुनिखौ दै नुखाबाय अमा बिबुजों मोनजासिगोन आरो ना मानामुनिखौ नै